हेलो लोगोफोर गिबियावनो आंनि बे गोदान भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनखौ फिन खनसेबाव बरायफिननाय थाबाय स' दिनैनि भिडिअआ जोबोद धामाका जानो थांगासिनो दं आसा खालामो नोंथांमोना बे भिडिअखौ गिबिनिफ्राय जोबजासिम नायलांगोन स' थुदो बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै आदैया माने लोङै अबस्थायानो गैला मोखां गन्थं गासिबो सोलायलांजोब्बाय बुनानै माने अबस्थायानो गैला मोखां गन्थंआ अब्लाबो माने लोंनायखौ गारा बिथाङा माने मार स्पिडआवसो लोङो जाहैबाय सेरेबखौ लासै लोंबा खहाबा माने लासै लोंनायनि अयभासानो गैया माने ओरैबायदि स्पिडआव लोङो मार स्पिड लोंनायावथ' आदै लोंनायखौ एसे खम खालाम आरो लासै लोंग्रा खालाम मोखां गन्थं नायथाव जाला माथो नोंनालाय आच्छा आदै आं नोंथांनाव दा मोननैसो बाथ्रा सोंगोन हा नोंथाङा फारि खिन्थाबानो जाबाय गिबियावनो नोंथाङा बे लोंग्राखौ खुरैयाव लोङो ना गिलासाव नाङो ना बथलाव इदिनो लोङो गेलासाव लोंग्राखायनोथ' नोंथांना खावलाया एसे आपेल फिथाइ बायदि जानो हमदों मिथिगौ ना बथल इदिनो लोंनांगौ अब्लाना खावलाया जेबो जानाय नङामोन नोंना बे आंनि एयार कन्डिसन बियो माने एयार कन्डिसनसो जाहैबाय नोंथांनि दे बरिया आदै नोंथाङा बे सेरेबखौ ओरैनो लोङो ना बे नास्ताफोरजों लोङो नास्ता गैयाबा लोंखाया माने नास्ताखौ नांथारगोन आरो ना आदै बाखि जियानो जा नास्ताखौ जेरैखि जाया नांथारगोनानो आरो ना दे बरिया आच्छा आदैया ओरैनो खै बोसोरसो जाखो माने बैसोआ बेसेबां जाखो आदैना 28 दे बरिया ओमफ्राय आदैया हाबा जादोंना जायाखै आं दा बर्तमान हाबा जाथ'वाखै आरे आदै नोंथाङा दासिमबो हाबा जायाखै माला हाबा जाबावगोन हाबा जायै समावनो बैसोआ थांहां गोजौआव थाबैनो हाबा खालामना लादो नङाब्ला आन्दायगोन थ' लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक कमेन्ट शेयार खालामदो लोगोसे साबस्क्राइब खालामना होदोब्रा मा नायबाय थाखो खालामदो थ' एसेनोसै लोगोफोर बाय